लोगोफोर बरायबाय नोंथांखौ आंनि चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना दिनै मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों जों WhatsAppनि स्टेटासखौ बोरै लिरनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ मोजाङै लाना फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै फल' खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बे स्टेटासजोंनो नोंथांमोना माने गावनि हेन्डराइटिंजों लिरनाय बायदि सेम टु सेम बानायनो हागोन लोगोफोर जोबोद बरिया बियो नोंथाङा आं जेरैबायदि बुंदोंना बेखौ फल' खालामना थांबानो जाबाय मिथिबाय जों बेहाय काइन मास्टारनि जोहै जों बेखौ हेन्डराइटिंखौ लिरनो हागोन लोगोफोर जोबोद बरिया लोगोफोर आं नोंथांमोननो आं बेखौ सिखायना होगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो बेल आइकनखौ बोना ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपलोड खालामनानै नोंसोरनिसिम सहैयो लोगोफोर आं नोंथांमोननो बिदिनो मोजां भिडिअ लाना फैयो लोगोफोर अब्ला जागायनोसै भिडिअखौ लोगोफोर लेट्स गो प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ बोना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम सहैयो लेट्स गो लोगोफोर नोंथांमोननो गिबियाव काइन मास्टार होननाय एप्लिकेसनखौ नांगोन बे काइन मास्टारखौ ओपन खालामना ला बेनि उनाव बेहाय इम्पटी प्रोजेक्टआव बोना हो बेनि उनाव जों गोजौनि मीडिया ब्राउजाराव लां बेनि उनाव जों बेकग्राउन्ड मोनसे ला बेकग्राउन्डखौ गुफुरखौ लानोसै अके बेखौ एसे बोखोना हो गोलाव बानाय एसे गोलाव बानायना ला ओमफ्राय जों लेयार अपसनाव थांसै ओमफ्राय टेक्स्ट अपसनाव ओमफ्राय बेहाय मा खालामदों सना ओके होनोसै बिदिनो बेखौ गिदिर बानायना ला जागोन बेनि उनाव कालारखौ गोजाखौ लानोसै अकेयाव बुबाय ओमफ्राय बेहाय जों बल बानायना लानोसै हेन्डराइटिंखौ बल बानायना लाबाय जों दाना ओमफ्राय जों बेखौ मिलायना ला नोंथांमोना मोजाङै मिलाय आं जास्ट नोंथांमोननो देखायनो थाखायसो बेखौ बानायदों सिम्पोलै ओमफ्राय बेहाय बेखौ माबायदि खारो माने लेटार स्ल'आव बानायना ला एसे लासै थांनायाव ओमफ्राय जों जाबाय ओमफ्राय जों जागोन बेनि उनाव जों लेयाराव थांनानै जों पेन आरो आखाइ लानांगोन माने कलम लिरनाय फट'आव थांनानै जों नोंथांमोना डाउनलड खालामना ला नेटनिफ्राय आं बेखौ लाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेखौ आखाइखौ मिलायना लाबानो जाबाय मोजाङै मिलाय जाहाथे मोजाङै जायो बै गोजौआव साबि बायदि दङ साबि बायदियाव बोना हो बेखौ आखाइखौ मिलायलां लासै गुफुरलाय आखाइयाव खालामबाय लासैनो मिलायलांबाय था लोगोफोर लासै मिलायलांबाय था लासै मिलाय जाहाथे मोजाङै जायो लोगोफोर नोंथांमोना बेखौ जास्ट देखायनो थाखायसो नोंथांमोना आं नोंथांमोननो फर एग्जाम्पोलसो नोंथांमोना मोजाङै बानायना ला होमबानो गावनि आखाइजों लिरनाय बायदि बेयो WhatsApp स्टेटास जोबोद मोजां जायो लोगोफोर जाबाय जोंना लोगोफोर होमब्ला आसा खालामनाय थाबाय भिडिअ बेसेबां नोंथांमोना मोजां मोनबाय जानांगौ लोगोफोर गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन